गिबिसिनथारावनो आङो सोरजिगिरि गोथां बिफा इसोरखौहाय हामबाय होनग्रोदों। दिनैनि बे जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाय सानडे रबिबार बे सानजौफु समावहाय नोंथांमोन बयखौबो लोगो मोनहोनायनि थाखाय आरो नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङावहाय आङो बरायदों। बेसेबांबा गोबावनि उनाव नोंथांमोनजों दिनैहाय आङो नुजादों। नोंथांमोना हयथ' मोजाङै दङ। इसोरा नोंथांमोनखौहाय बोर होनायनि गेजेरजों नोंथांमोना दैदेनजाबाय थादों आरो इसोरा नोंसोरखौहाय अनदों। दिनै भिडिअ खालामनो नागिरनाया बे आङो इसोरनि बाथ्राजों एसे सोमोन्दो थानाय आङो एसे ख्रिस्टमास बर'दिननि थाखाय आङो एडभान्स एनकारेज होनो नोंथांमोननो सिगांदों। गोबां मानसिफोरा बर'दिनखौ खुंफुंनो थाखाय बर'दिनखौ माजों जानांगौ, जिसु ख्रिस्ट'खौ माबोरै जोङो खुलुमबावनांगौ होननानै गोनो गोथो खालामग्रा थायो अनजाग्राफोर। दिनै बे गोनो गोथो खालामनायखौ आङो एसे आंनिफ्राय जा रोंगौ, जा एक्सपिरियेन्स दङ, आङो बेनिफ्रायनो नोंथांमोननो होनो इच्छा जादों। अनजाग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफाफोर, आङो दिनै बेखौसो जिसुनि जोनोम सानाव गोसोनि रंजानायजों बाख्नायनो नांगौ। मानोना गावनि गोसोनि रंजानायजों, गावनि गोसोनि खुसिजों इसोरखौ बाख्नायाबा, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमाब्ला इसोरखौ फोथायनायाबो दैयावसो थांगोन। दैयावसो थांगोन। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, जोंहा ख्रिस्टमासाव बर'दिनाव माबोरै रंजानांगौ, बेदर गैया, माबा मोनसे थाखा फैसा गैया होननानै गावनि गोसोखौहाय दुखु मोननानै थायो। गावनि गोसोखौहाय लोरबां खालामो। गावनि गोसोखौ बेबादिनो निराशा लाबोयो आरो गावनि गोसोआव गोबां दुखु लानायनि गेजेरजों दिनै मण्डलिनि मानसिफोरखौ नायनो हायै बायदि जायो। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, आङो बेखौ गोसोआवहाय दुखु लानानै साननाय लानानै नोंथाङा इसोरखौ फोथायनो नाङा। इसोरखौ फोथायनो नोंथाङा थांनो नाङा। बेनिखायनो नोंथांनियाव इसोरा जा एसेखौ नोंनो रंजानायनि थाखाय धोन सम्पति होबाय, बेजोंनो नोङो रंजानो नांगौ। बेनिखायनो नोङो मोनदों गोसोआव दुखु लानानै इसोरखौ फोथायनो नाङा। अनजाग्राफोर, इसोरखौ फोथायनो नाङा। नोंथाङा हयथ' साननो हागौ गाननाय जोमनाय गैया होननानै ओरैनो गावखौ नोरजिया, गावखौ दुरबल खालामनानै लानो सानग्रा आरो मानसिफोर दङ। अनजाग्रा लोगोफोर, न' बां थाखा फैसायाबो इसोरनि, गाननाय जोमनाय थाखा फैसा होनायाबो इसोरनि। दिनै इसोरनि होनाय थाखा फैसाफोरखौ नोंथांनियाव गैया मालाय मा जानो? न' बां गैया होननानै दुखु जानानै थायोबा मा जानो? नोंहा थाखा फैसा, गाननाय जोमनाय, जुथा गैया होनबालाय मा जानो? दिनै इसोरा नोंनि थाखा फैसाखौ नायनाय नङा। इसोरा नोंनि धोन सम्पति न' बांखौ नायनाय नङा। मर्निं फुङावहाय आंहा आंनि आब' गिदिरजों रायज्लायदोंमोन। जेलानाखि रायज्लायदों बर'दिनाव फैगौ, आलासिफोरखौ दोननो थाखाय आंहा सियार गैया होननानै बिथाङा बुंदों। ओमफ्राय आलासिफोरखौ लेंहरनानै मोजां न' जायगायावहाय जिरायहोनो आंहा न' मोजां गैया। आं लाजियो होनबाय थादों आरो जोंनिया। ओमफ्राय आंनिनो आब'खा नालाय, ओमफ्राय आङो रायज्लायदों, आब' दिनैहाय नोंनि न' मोजां जायगायावहाय जिसु ख्रिस्ट'आ फैनाय नङा। नोंनि न' मोजां जायगा, नोंनि सियार बायदिसिनायाव जिरायनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ फैनाय नङा। बेनिखायनो दिनै नोंथांनि न'खराव गैयाब्लाबो, दिनै नोंथांनि न'खरावहाय गथ' गथाय दङ, फिसाफोर दङ, फिसायफोर दङ। नोंनि फिसाया जौ फाग्ला जानो हागौ, नोंनि फिसाया लेखा रोङै जानो हागौ, नोंनि फिसाया लेखा गोरों जानानै मानसि गिदिर जाहैनो लुबैनायबो थानो हागौ। दिनै बैफोरबादि मानसिफोरनि थाखाय नोंनि सियार गैयै आरो न' बां गैयैया दिनै नोंथांनि न'आव लेंहरनानै सासे आलासिखौ लेंहरनानै नोंथांनि फिसाजोनि थाखाय, नोंथांनि बिसाय हिनजाव फाग्लानि थाखाय, नोंथांनि फिसाज्ला मोजां जानांगौनि थाखाय लेंहरनानै प्रेयार खालामनायावबो नोंनि थाखाय सियार नांगौब्ला,
नोंनि थाखायल' नांगौब्ला होमबालाय इसोरनिफ्राय बोरै बोरगोन मोनगोन बोरै इसोरनिफ्राय नोङो आशीर्बाद मोनगोन होननानै आङो बुंदों अनजाग्राफोर बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर गावनि फिसानि थाखाय गावनि बोसोरसेयाव खनसे रंजानायनि थाखाय गावनि गथ'फोरनि थाखाय खनसे आलासि लेंहरनानै मण्डलिनि गागिफोरखौ लेंहरनानै प्रेयार खालामहोनो हायोब्ला आरज खालामहोनो हायोबा गावनि फिसाफोरखौ गावनि बिसिखौ गावनि फिसाज्लाखौ गावनि बिसायखौ इसोरा गेदेर बोर होयो आरो इसोरा नोंथांनो नांगौ बायदि गियान होगोन इसोरा नोंनि साननायखौ जाफुंहोगोन मानोना इसोरा गावनि गोसोनि हास्थायनायजों इसोरनियाव बिजानायखौ लुबैयो इसोरनियाव गियान इसोरनि आशीर्बादखौ मोननो लुबैबा इसोरा मोजां हास्थायनायखौ लुबैयो बेनिखायनो नों आंनि दंनाय गैयैफोरखौहाय जेबो साननो नाङा जा एसे दङ बेजोंनो अनजाग्रा बिमा बिफाफोर खुसि जा आरो गावनि गथ' गथायफोरखौ दानिफ्रायनो बेबायदिनो फोरोंलांनो ख्रिस्टियान जिबन आखुथायफोरजोंहाय फोरोंलांनो माब्लाबाबो नाया धोन सम्पति गोनां थाखा फैसा गोनांखौबो इसोरा खालामदों फैसा थाखा गैयै मानसिखौबो इसोरानो खालामदों दिनै बे इसोरनि होनाय बोरफोरखौ लानानै दुखु जायोब्ला इसोरनि होनाय बोरफोरखौ लानानै नोंथाङा निराशा लाबोदों इसोरा नोंथांनो बोर होनाय नङा आरो नोंथांनो इसोरा आशीर्बाद होनाय नङा अनजाग्राफोर बेनिखायनो थाखा फैसा न' बां गासैबो दिनै नोंथांनियाव गैयाब्लाबो गोसोआवहाय निराशा लानानै इसोरखौ दाफोथाय अनजाग्रा बरदिनाव गोबां मानसिफोरा जानाय लोंनाय बेदर आखाय बायदिसिनाफोरखौहाय मोननो लुबैयो नाथाय आंनाव बेदर गैया आंनाव सिथाव गैया आंनाव बेबादिनो लादु गैया बायदि बायदि गैया होननानै गावखौ टेनसन खालामनानै लायो गावनि गोसोआवहाय निराशा लाबोयो गावनि गोसोआवहाय दुखु लाबोयो आरो जा एसे नोंनियाव दङ बेफोरजोंनो नोङो रंजानायजों जिसु ख्रिस्टखौहाय नोङो खुलुमनो नांगौ बेबायदिनो बर'दिन समाव जिसु ख्रिस्टनि जोनोम सान गोथार सानखौ खुलुमनाय समाव गुबुननि जानाय आरो गुबुननि लुबैनाय गुबुननि गाननाय जोमनाय गुबुननि बायदिसिना मुवाफोरखौहाय मोननो लुबैनाय बेबायदिखौ गोसोआव दालाङो मानोना इसोरा नोंनि दंनाय आरो गैयैखौ मिथिखागौ बेनिखायनो नोंनि दंनाय गैयैखौ इसोरा मोनथिखासेयावबो नोङो जुदि गुबुनखौ लुबैयोब्ला गुबुननिखौ मोननो हास्थायोब्ला इसोरनि आशीर्बादा नोंथांनियाव बोरै थागोन नोंथांनियाव इसोरनि आशीर्बादखौ मोननो लुबैदोंब्ला नोंनि गोसोआव आरो नोंनि नखराव नोंनि जिबनाव जा दङ बेजोंनो नोंथाङा रंजानो एबा गोजोननो नांगोन बेनिखायनो जोङो गुबुननि दंनायफोरखौहाय जोङो लुबैयालासिनो गावनि जा एसे दङ बेजोंनो जोङो जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय बे गोथार ख्रिस्टमास बर'दिनावहाय जोङो गोसो होनानै जोङो बरायनि आरो नाजावनानै लानि इसोरखौल' गोथार गोसोजों नोंथाङा फोथायनो नांगोन इसोरखौहाय गावनि गोसो होनायजों दिनै फोथायोब्लानो इसोरखौ गावनि मोजां ददरथाजों नम्रथाजों इसोरनो गावनि जिबनखौ होनायजों दिनै नोंथाङा फोथायोब्लानो इसोरखौ नाजावोब्लानो खुलुमोब्लानो इसोरा नोंनि गासै नांगौ जानायफोरखौहाय नोंथांनो होगोन बेनिखायनो दिनैहाय इसोरा नोंनि दंनाय आरो गैयैफोरखौ गासैनिबो बिथिङावहाय मिथिजोबगौ बेनिखायनो इसोरा 16:7 बाहाय बुंदों जाहैबाय आन्थाय फोरबोआ गोबां मानसिफोरखौ बुंदों सोरबा नों बिखिया सोरबा नोंथाङा दिनैहाय बे गोजौ गिदिर नायनो समायना बिउटिफुलफोरखौल' सिनारिफोरखौल' थाखा फैसा गोनां मानसिखौल' नोंथाङा नोजोर होनो हागौ
नोंथाङा नायनो हागौ नोंथाङा हामलायनो लुबैदों जानो हागौ नाथाय होनदों जिसु ख्रिस्टआ बुंनाय जाहैबाय नाथाय आंबो बेबायदि नङा आङो नोंथांनि गोसोआ माबायदि नोंथांनि गोसोनि साननाया माबायदि नोंनि हास्थायनाय आरो लुबैनाया आरो नोंनि गोसोनि सिङाव मा दङ आङो बेखौसो नायो होननानैहाय जिसु ख्रिस्टआ आरो बिफा इसोरा बे बाथ्राखौ बुंदों अनजाग्रा लोगोफोर फैगासिनो थानाय जोंनि बे क्रिसमासनि थाखाय सोरबा बिमा बिफाफोरा गथ'नो गाननाय जोमनाय होनो हायाखिसै आं गाननायनि जोमनायनि थाखाय आङो आरजिनानै लानो हायाखिसै बेदर आखाइ रायजोफोरखौ आङो जाहोनो हानाय नंलिया आरो मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ साफा सानै लेंहरनानै आङो जाहोनो हानाय नंलिया होननानै नोंथाङा गावनि गोसोआव दुखु मोनदों जानो हागौ नाथाय नोंथाङा माब्लाबाबो बेबायदि दासान इसोरा नोंनि बेबायदि साननायखौ हामजानाय नङा ओंखायनो नोंथाङा नोंथांनि जा इसे दङ बेजोंनो नोंथाङा खुसियाव थानो नाजा बिमा बिफा बिदा फंबायफोर गावनि गाननाय जोमनाय गैयिनि थाखाय बिमा बिफा गैयिफोरनि थाखाय बिमा बिफाखौ खुद्रिनांगौ बिमा बिफाखौ रायनांगौ माबा मोनसे सोंखारिनांगौ बेखौ माब्लाबाबो दासान नोंथांनियावहाय इसोरा साननायाव हनो मेलेम होदों गियान होदों दिनै बै गियानफोरखौनो नोंथाङा इसोरनि गियान इसोरनि आशीर्बादखौ नोंथाङा गोसोखांनानै बाहायोब्ला दिनै जोंनि गाननाय जोमनाय गासैबो जेबो नाङै बायदि नोंथांनि माइयाव साननाय फैयो अनजाग्रा लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननाव खावलायदों आङो बेखौनो बिदा फंबाय बिमा बिफाफोर गोसोआवहाय गाननाय जोमनाय गैयै बेदर आखाइ गैयै जानाय लोंनाय गैयै माबा मोनसे गैयैफोरखौहाय गावनि गोसोआवहाय सोनानै लानानै रंजानाय समाव दुखु लानानै दाथों आरो बियो इसोरनि खामानि नङा आरो बियो इसोरनि हामजाथाव बियो खामानि नङा इसोरा माखौ लुबैयो जोंनि गोसोनि हागौमानि रंजानायजोंसो गाननाय जोमनायफोरजों रंजानायफोरजोंसो इसोरखौ नाजावनायजोंसो आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो थुलुंगानाय होबाय नोंथांमोनहा फैगासिनो थानाय क्रिसमासावहाय दुखु दाहा गैयाजासे बेबादिनो गाननाय जोमनाय गैया होननानै थायाजासे फैगासिनो थानाय क्रिसमास जिसु ख्रिस्टनि गेदेर रंजानाय जिसु ख्रिस्टनि बे जोनोम जानाय सानावहाय नोंथांमोना बयबो लैहोर जिसु ख्रिस्टखौहाय मान होनो जिसु ख्रिस्टखौ खुंफुंनो बयखौबो खावलायहरनाय जाबाय इसोरा उन्दै गेदेर साफ्रोमजोंबो गेदेरफोर आरो आशीर्बादखौ नोंथांमोन बयनिबो सायावहाय आशीर्बाद लाबोथोंसै जिसु ख्रिस्टनि मुङाव